देग्लायनि 2025 मायथाइनि गोथार बर'दिननि गोजोन हामलायनायखौ आङो नोंथांमोन बयनिसिमबो आङो बावहरग्रोनाय जाबाय। देग्लाय नंगौ जोङो नैबे खरायगुरि बड' इभान्जेलिकेल लुथेरान चार्च अर्थात खरायगुरि B.E.L.C गिर्जानि हिसाबै जोङो जोबोद गाजा गोमजा जोङो देग्लाय जोङो खालामदों। गोबां बिदिनो डेक'रेशनफोरनि गेजेरजों आरो गोबां बेबायदिनो जोंहा गिर्जायावहाय जोंहा माखासे प्रग्रामफोरनि गेजेरजों जों बेखौ खालामदों। आरो बिनि गेजेरजों आं बेखौनो दिनै आं बुंनो सानदों, थारैनो जिसु ख्रिस्ट'आ बे संसारावहाय दिनैनि दिनाव बे सारि जाफैदों। बेजों मानसि माहारिखौ बे पापनिफ्राय उदांस्रि होनो थाखाय, उद्रायनो थाखाय बे संसाराव फैबाय। आरो बियो बेल' नङा, बियो दिनै संसाराव मोनसे सान्ति परिबेस, मोनसे गोजोननाय बा सान्तिखौ लाबोनो थाखाय बियो फैबाय। बेनिखायनो बेखौ बुंदों, जोंहा स्क्रिप्चाराव बे बुङो ओरैबायदि, बे जाहैबाय प्रिन्स अफ पिस, माने अर्थात जिसु ख्रिस्ट'आ सान्तिनि सासे राजखुंगुर हिसाबै बे संसाराव फैबाय। आरो जायानो बेखौ नाजावगोन बे गोजोननाय आरो सान्तिखौ बे मोननो हागोन। आं बिनि गेजेरजों आं बेखौनो बुंनो सानदों, जोंनि समाजाव मोनसे सान्ति परिबेसा फैनो नांगौ, मोनसे गोजोननाय थासारि बा मिलायनाय मोनसे थासारिया जोंनियाव फैनो नांगौ। आरो बिनि गेजेरजों जोङो मोनसे मा होननानै बुंगोन, जोङो मोनसे इउनिटि जोंनि हारिनि गेजेराव जोङो बेखौहाय जोङो खालामनो जोङो नांगौ। नोंथाङा लाइमोननि सासे दैदेनगिरि, नोंथाङा दा लाइमोनफोरखौ मा बुंनो सानगोन दायो? लाइमोनखौ आं बेखौनो आं बुंनो सानदों, दिनैनि दिनाव जायफोरा निसा बुस्थुजों बा निसा जिनिसफोरजोंहाय गोदोनानै दङ, एडिक्टेड जानानै दङ, बिथांमोना बेबायदि मोनसे गाज्रि निसा बेखौ गारनानै फैनो नांगौ। गाव गावनि बेबायदि मोनसे आखुखौ सोलायनानै मोजां आखुआव बियो फैनो नांगौ। जायगायाव ख्रिस्टमासखौ फालिदों, दायो मा हाबाफारि लादों आरो लोगोसे मा बेयावहाय बिथांखि लानानै खुंदों? गिबियावनो जोङो खुलुमनाय जासिबाय। दा जोंनि बे खरायगुरि B.E.L.C गिर्जायाव जोंहा गुबुन गुबुन बोसोराव खालामबोनाय बेबायदिनो जोंहा ट्रेडिसन मोनसे दङ, जे सान्तिनि थाखाय, बुहुमनि सान्तिनि थाखाय आर'ज खालामनाय। आरो लोगोसे बेजोंनो लोगोसे जोंनि खृष्टान धोरोमारिनि गेजेरावहाय जोंहा बयनिख्रुइ देरसिन रंजानाया बे बर'दिनानो एबा बे गेदेर सानानो। दा बेनिखायनो जों बेखौ उइस खालामगोन जे नोंथांमोननि नायगिरि आरो बुहुमनि गासैबो जाथि जनजाथि आरो बुहुमनि गासै मानसि माहारिनि गेजेराव अनलायनाय, मिला-प्रिति आरो गासै जनगोष्ठीनि गेजेराव जोङो मिला-प्रिति मानसि हिसाबै जों संसाराव गावबा गावनि जे समाजखौ लानानै थांनानै थानांगौ, बेबायदियाव जोङो सान्थि थांनानै थाथों, बेखौनो जोङो जोंनि आर'जनि फारियाव लानाय जायो। बेजोंनो लोगोसे मोसानाय, रंजानाय गासिबो हाबाफारिया दङ। दा बेनिखायनो आङो बेसेखिनिखौ उइस खालामबाय जे गासैबो संसारनि मानसिमानि, हादरमानिनि मानसिफ्रा जाहाथे सान्थि थांनानै थानो हाथों आरो गोरोबलायनाय आरो सान्थिया जोंनि बुहुमाव फैथों, बेखौनो आङो धोरोमनि बुंबाय। बिथिङावहाय माखासे मानसिफ्रा धोरोमखौ सिबिनायखौ मुगैयो बा सिबिया, मा बुंगोन? माखासे गाज्रि खामानियाव जुक्त' जानानै थायो, बे समाव मा बुंगोन? दा बेखौथ' जोङो बेबायदि जोङो बुंनो नांगोन जे मानसि हिसाबै सासे मानसिया जुदि बियो सिभिलाइसब्ला, बे सासे बेनियाव मानसिनि बुजिनाया दङब्ला बेहा धोरोमा थाखागोनखा। दा धोरोम दङब्लासो बेनियाव मानसिनि गुन गासिबो बेनियाव थागोन, जों बेखौ नुनो हायो एबा मिथिनो हायो। दा बेनिखायनो सासे मानसि आरो सासे बबेबा मोनसे समाजाव दङब्ला बेहा समाज थानायजों लोगोसे, न'खर थानायजों लोगोसे धोरोमाबो थाफाथारनांगोन। अब्लासो बे मानसिनि सिनायथिया आबुङै बेरखाङो। अब्लासो बेखौ सासे मानसि हिसाबै बेखौ संसारनि मानसिया सिनायनो हागोन आरोखि। आङो बेखौनो बुंनो सानगोन जे जाय मानसिया धोरोमाव थायो बिनियाव नांलायनाय, खमलायनाय, हिंसा हिंसि, मेगन सानाय, मुगैनाय, बोराबनाय बेबायदिया थाथारनाय नङा। बेनियाव खालि अननाय, गोरोबनाय आरो खौसेथिखौ बे जेब्लायबो हास्थायो, जाय मानसिया धोरोमनिया। दा बेनिखायनो धोरोमा सासे मानसिनियाव थाथारनो नांगौ, बेखौ जोङो बुंगोन आरोखि।